लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय मादैया नै भिडिअखौ एवनायनिफ्राय नोंथांमोनजों सुरु खालामलायबाय भिडिअखौनो सानफ्रामबो रेगुलार होनो हालाहाय सनाफोर टाइमबो मोना प्लास बोथोराबो बिराद गरम ना आरो देग्लायहाय ना नु जेबो मोनाखै बेनिखायनो नोंथांमोननो नानि भिडिअबो दिन्थिनो हायाखै बेनोसै आरो सानफ्रामबो संनाय खावनाय दिनैबो बेखौनो लाबोबाय आदैया जोंहा बाजाराव थांनानै कमन काट नाजों थाइगिरजों लानानै फैदों बेखौनो आराम संनानै नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायबाय लोगोसे एसे दख'नानिबो भिडिअ होदों लोगोफोर अननानै नायलांदो मस्ला पाति बानलु देजोबनानै लादों आं पानी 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 बरिया होबावगोन दे लोगोफोर दैखौ थाइगिर ओंख्रियाव दै बुरजा होना रुबासो गोथाव जायो नै कमन काट ना बरिया थाजा थाजा दावलायनाय आदैया बाजाराव लाबोना होफैबाय मादैया संबाय वाव कमन काट नाजों थाइगिरजों बहुद गोथाव जायो लोगोफोर दै हरबावनोसै एसे नै लोगोफोर नाया बिदै दंमोन कमन काटआ ओमफ्राय बेखौ दलदब होनानै बोखांनानै जानोसै आङो गोदौनाया हेल' सनाफोर मादैया ओंखाम जानोसैलाय ओंख्रिया दिनैना बिराद गोथाव दे थाइगिरजों नाजों ना कमन काट आदैया बाजाराव ओंख्रि लायब्रबलायथारदों ओमफ्राय नै जेबो गैया जादेरनाय सिफ्लेदेरनाय बानलु सिफ्लेबाय आं बानलु ओमफ्राय सामब्रामखौ आं फिसा फिसा हाना लाखादों बानलु सामब्रामजों सिफ्लेनोसै सोर मा दावरावब्रा ओमफ्राय नै थाइगिरखौ लागायनोसै थाइगिरजों बिदि लागायनानै जानांगौ बरिया मोनजायो ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै नायलांदोलाय मादैनि ओंखाम जानायखौ बेजों जागोनसै गोथावथार ओंख्रिया गुदुंथार बेखायनो बिदि लादों आं जा गोथाव जादों यामि यामि आङो थाइगिर ओंख्रियाव सामब्राम गोजा जानो मोजां मोनो
मा थाम्फै सानथिंबाथों थाम्फै फैलाबायबाय ओंखाम जानायाव डिस्टार्बनो भिडिअ खालामनायाव बिदि साननि थाम्फैया बिराद गोसा जायो दे अरबा फिथर जायो बरिया थाइगिर लोगोफोर दख'ना गांनैसो दिन्थिनो आं दखानाव फैलायबाय नै मोजां दख'ना सफैथारदोंलाय लोगोफोर ओमफ्राय केमेराया हारसिंसो नालाय उफाय गैया बिदि दिन्थिनांगौ बोलाजोबनानै दिन्थिनो हाला नै लोगोफोर अरेन्जनि जा सलिडखा वाव बेथ' दख'ना गोदान कालेक्सन फैदों बेबो बरिया स्क्रिन टाच आगरा माने आनकमन नै आनकमन आगर मा आगर होनांगौथाय बेखौ लोगोफोर बिराद साइस नुखादों बेखौबो गोमोआव जोब दख'नाफोरा दिंखिया बिजौ आगर दिंखिया बिजौ बेखौबो मोजां नुथारदों एसेल' दिन्थिगोन दे ओमफ्राय नैबे पार्पल मेरला सफैदों जिफोरा ओमफ्राय आङो एसेल' दिन्थिबाय खासि हाथाय लाइहागार पार्पल कालारनि बिराद सलिड नुखादों नैबेबो गोमोनि कफि कालार आगर नाय बिराद साइज नुखादों बेखौथ' आयु साइज नुथारदों लोगोफोर लास्टाव नै बातबरं ओमफ्राय लोगोफोर आं दख'ना दिन्थिया गोबावथारसैमोन नालाय ओमफ्राय केमेरामेनबो गैयाना हारसिंसो बिराद दिन्थिनो बायो बिदि दिन्थिबाबो क्लियार दिन्थिनो हाया नालाय ओंखायनो आङो दख'नानि भिडिअखौ लाबोनायानो जाया इउटुबाव ओमफ्राय दिनैहाय आङो नोंथांमोननो एसे लाबोबाय दख'नायाथ' मेरला सफैदों थेवब्लाबो आं हारसिं एफा बुरजा दिन्थिनो हाया बे एसेखौनो दिन्थिबाय ओमफ्राय दख'नाया गासिबो पारफेक्ट जोब मोजां जोब लोगोफोर माइ गायखांबायना एबार लांफैदोलाय